हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय आसा खालामनाय थाहरबावो लोगोसे आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय आंबो नाजानोसै नोंथांमोननि गेजेराव दिनै मा गोदान भिडिअ लाबोनो हायो सनाफोर नै थाइगिर ओंख्रि जानोसैलाय मादैया मैयानो जानो गोसोखामोन ओमफ्राय दिनै जाथानसै आरो माबा मा होनो मैया मोनाबिलियाव बाजार खालामनायाव लाबोफाबाय थाइसेयानो थोयो जोंहा बुरजा नाङा ओमफ्राय खिन्थु थाइगिरा दा बादियाव गोथाव देनां राबा बेजे जायो दानो गोरलै अरस'नानै जाजाजोबो ना सादोंमोनलाय सनाफोर दिनैबो ओमफ्राय ना सा एसेल'खा बेखौनो मा देखायबाय थानो थाइगिरजों नाजों जानोसै खांख्रिखलाखौ रुनानै एवनोसै नै सनाफोर आंनि ओंखाम संग्रा गाद्राखौ नायबा बाव मस्ला मस्लि दोनजोबो थाव संख्रि बानलु नैबे सुग्रा नैबे बासन बर्थन गाद्रा गुद्रा दोनग्रा मालायनि बादि साइजखौ देखाया आं सनाफोर लेथ्राखौसो देखायो नै सनाफोर आंहा रेस्ट गैया साफा खालामनो सोरबाफोर ओरैनो दङबा आलासि जाथावथाव साफा खालामफैलाय दाउ मासे सिथारनानै जाहोगोन आं ओरैबो नै गाद्रा गुद्रा जोब आयौ सोरबा साफा थाग्रा मानसिफ्रा नायबा मुगैखागोनसो आरो आंनि ओंखाम संग्राखौ नै गोजौआव नै बियो टिफिना आंनि लोगो सावख्लिनिसोमोनलै सावख्लिया गावबो लांनो गोसो गैया गोसोआव थाया आंबो हरनो गोसो गैया हरनो गोसोआव गैयासो होनलायलांबाय आंहाबो रायज्लायनो रोङा दुनियानि गाद्रा ओंखाम संग्रा मिरा ब्रह्म चेनेलनि ओंखाम संग्रा नाय नोंसोरनो आं देखायबाय दिनै माने आं मालायनि बादि बिराद साफा साइज खालामनायाव देखाया माने गाद्रा गुद्राखौसो ओमफ्राय आङो बार रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर आंनि लोगोफोर न'नि मानसिफोर नायदोंबा अननानै फै बे ओंखाम संग्राखौ एसे साफा खालामना होफैनो गाद्रा आरो बै गोजौआव बे मा सोंजोबनाय बे मा ओमफ्राय बे फ्रिजखौ नायदो फ्रिजआवबो जेबो गैया दुनियानि गाद्रा नै मैला मैथा बै सिङाव लेबु दं दावदै दं खान्थाला दंबावो आंहा नै खान्थाल फ्रिजआव दोननाय जायैनो आंहा गगा मोनबाय जाला बेमारसो जासिगोन दां दुनियानि गाद्रा मालायहा ओरैबायदि साइज खालामनानै दोनो आंना बेबायदि गैया बेफोरखौ साफा खालामना मोनजाया आंहा भिडिअ खालामनांगौ दखानाव थांनांगौ सनाफोर नाया दिनै बेसेबांल' मोनदों होमबाबो बोथिसे थाइगिरजों बिराद मोजां जागोन फावना मैया मोननाया बेखौ बाथोन एरग्लिनोसै नै सनाफोर गय मजा बाल्थिङाव दोननाया नै खिलिबायसो आयो साफा खालामनानै दोनसै एसे नायलाय खिलिबायसो बारा गोबाव जाजानाय नंला फानजागौमोन बुरजाथ' बुस्थुआबो बस्थासे बाल्थिं मोननै फाननांगौहाय फाननो होनो बोसोरे फाननायानो जाया जानानै सेस साफा खालामनानै नै जा साइजखा बेखौ जानोसै सनाफोर नै सनाफोर गया जा साइजखा फाथैजों ज्रोम जायोसां गगा मोनदों खर' सानांखारदों लोमजांखारो नै बेंनायनि जानोसै बेरेफुंजानि मोनायावबो ओंखाम जायाखै मादैया एसे देहाया फ्राद मोननायनि गय जाबा फ्राद मोनो सनाफोर गय जादावग्राया बेरेफुंजानि आं जायो जेबो जायाबाबो दै गिलाससे लोंबानो आंना गय नांगौ गय जानानै टाइट खालामसै ओंखाम संसै
गयखौबा दखानाव लांफानानै जागोन दखानाव थाइनै नांगौ आं गयखौ थाइनै मादैनि टाइम पास खाजा जाथावथाव दा लुगैदे सनाफोर आंनि टाइम पासखौ नै आंना ना बाथोना रेडि जाबाय फावना बाथोना बरिया गोथाव नुखाथारबायलै ताइगिर बिदैया नै रेडि जाबाय आंना गुफुर नुलायबाय बिदि गुफुर नुलायनाय रुनांगौ मोनबायानो एसे बिदै बुरजा होदां लोंनो लुगैयो सासे बिदैखौ ताइगिरखौ एक्सुवेलि बिदै फुदुंनानै लोंनांगौ हेल' सनाफोर मादैया नै ओंखाम जानायनि भिडिअ लाबोलायबाय आंना ओंख्रिया नै दामानि बेदर गैयालै सनाफोर नाल' नै थाइगिर ओंख्रि ओमफ्राय बियो खांख्रिखला एवनाय बाथोन थाइगिर बिदैखौ लोंनांगौ सनाफोर बेखौ बानलुजों आराम सिफ्लेनानै जानोसै नैबे खांख्रिखला नै सनाफोर खांख्रिखलाखौ आं बिदि खावसे खावसे मोजां मोनथारो जानो नैबेहा ना बाथोन ना खावनाया दा बेदर गैयाबाबो गोथाव जोबथार सनाफोर मेहनत खालामनायसो आंना बानलुआ एसे माबालायबायलै सेरेमनाया एसे बानलु होबा गोथावसिन जायो खोमा बिदि सिफ्लेनानै जानांगौ गोथाव मोनजायो संख्रि नांखानायलाय आक्रमण फिसाजो दहाय जानाय आग्लायदों बिदिब्ला सनाफोर जानोसैलाय नै मादैया हाखा हुखा थाइगिर ओंख्रिखौलाय मा होनबावनो गोथावखौनो होननो नागिरा आरो बिनि सायाव रायखस थायखस होनजाबावनायसो मादैया सासे सनाया आंखौ माबा रायखस होनदों हिन्जावना हौवामोनथाय आं बारा थाल लायासै आं सना लोक्षि मादैखौ मानो रायखस होनाबो एथ' खस्थ' मेहनत खालामनानै जानायखौलाय बिदि हामगौ नामा गिदिर मानसिखौ बिदि होननो हामगौ हामा बर'फोरना बेनो भुल बिदि गाज्रि कमेन्ट होनो नाङा रायखसआ आंल' नङा बयबो रायखस सुबुं माहारिया उजिनाय माने रायखस हारिया उजिनाय नों बेदर ना जाया मालाय मा जानो मालायनि जिउ फिथाइ सामथाइ मालायनि बिफांनि फिथाइखौ खानानै जायो बिफांनि बिलाइखौ जायो माइरंखौ जायो बेनोथ' रायखस आंल' नङा रायखसआ नोंसोरबो रायखस सानफ्रामबो फुङावबो नोंसोरसो होनलायलांबाय आहाबो बयबो फुङावबो मोनायावबो ओंखाम जायो बयबो रायखसखा नोङो जानानैसो देहा जायाबासो थांनानै थाखो सनाफोर बे बाबुआ होननायखौ होनदां बाबुखौसो होनदां हामा बिदि कमेन्ट होनो सना लोक्षि मादैखौ मादैया गिदिर मानसिसो लोदोदोखौ नुवाखै हामा बिदि होनो आरो आंनाथ' जानाया हिसाबसो बांद्राय मालायनि बादि बेदरफोरखौबो जि बुरजा बुरजा जानो हाखाया आं हिसाबसो जायो आङो आन्दाज दंखायो आंहाबो गाहासो सिगांनिफ्राय बांसिन जायो गावहाथ' मावबावासोदां
dia maवनानै जायो मादैया बिदि गाज्रि कमेन्ट हरनो नाङा दे सनाफोर लोक्षिफोर रायखस थायखस होनो नाङा हामा मादैसो मादैया जासुलिसो जानोल' ख्लाब ख्लाब लुगैयो ओमफ्राय बारा जानो हाया खांख्रिखलाखौसो बेबायदि जानो मोजां मोनो सनाफोर आं बिराद गोथाव मोनो खांख्रिखलाखौ बिदि एवनानै जानो आंना ना मागुरा ओमफ्राय माबाया तेजपातआ बेखौ बिराद मोजां मोनो आं ना बाथोनाव होनो आरो फांखा नाङा नाङा जादोंलै टिबेल फेन होदों नालाय फिलाव 15 आगष्टनि दिनै खय थारिख 7 8 खय थारिख 9 ना 10 दानो एथ' एडभान्स फिलाव लाङाथ' 15 आगष्टनि NCC फिसाजो बेखौ रायलायदेरबायलाय आं भिडिअ ओंखामा माइरङा गोदान दे फिसा फिसा रुनाय आरो बेबो ओमफ्राय एसे फिसा फिसासिन बिराद गोथाव ना नाया बोथिसे जि मोजां नांबावदोंब्रा दिनै